गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय ससियेल मिडियानि गेजेरावहाय एबसुनि एनअसि आरो बिपिएफनि एनअसि खौ लानानै गावजों गाव एना एनि जाबाय थानाय एबा गावजों गाव सोंखारिलायबाय थानायनि सायावहाय आं दिनै बे भिडिअखौ लानानै फैदों। दा नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेराव गोबां गोसारनायखौ नुखाबाय जानांगौ। एबसुनि मोनसे राइटिं पेडआव लिरनायखौ लानानै गोबाङानो बेखौ सिङाव हाबनानै फरायालासिनो एनअसि आरो गुबुन फारसेथिंहाय बिपिएफआ हरनाय एनअसिखौ लानानै गावजों गाव एना एनि जाबाय थानायखौ नुनो मोनदों। थारैनो बबे मोनसेया एनअसि मार आरो एबसुनि बै मोनसे समाजारि बिजोङाव गोसारबाय थानाया मा, बेनि सिङावहाय मा लिरनाय दं, आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनानै खोन्थागोन। आरो बिपिएफनि समाजारि बिजोङाव गोसारबाय थानाय बै मोनसे एनअसियाव मा लिरनाय दं, आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय गुवारै फोरमायनानै होगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। गिबियावनो जों दा नैबे अल बड' स्टुडेन्ट इउनियननि बेवहाय मा मा लिरनाय दङ आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनानै खोन्थानि। बेनि उनावनो जों बिपिएफनिखौ फरायगोन। बेनि गेजेराव बबे मोनसेया बर' हारिनि थाखाय गोहोम खोख्लैगोन बेखौबो नोंथांमोननि सिगाङाव जोबनायाव फंनैसो बुंनाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। दा आं नोंथांमोननो नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनिखौ फरायनानै खोन्थाग्रोनि। नोंथांमोना आं स्क्रिनाव होनानै होगोन, नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय। बेवहाय लिरनाय दङ अल बड' स्टुडेन्ट इउनियन हेडक्वार्टार एन्ड पस्ट अफिस क'क्राझार। बेवहाय दङ गोजौनि ओरै लेफ्ट साइड खनायाव दङ रोनगोरा नार्जारि प्रेसिडेन्ट। बेवहाय रेफारेन्स नाम्बार दङ, बेवहाय रेफारेन्स नाम्बार जेबो लिरनाय गैया। डेटआ जाहैबाय 19 मार्च 2006। बेनि गाहायाव दङ मा लिरनाय दङ, मिटिं बिटुइन एबसु एन्ड आक्रासु, भेन्यु बड'फा हाउस, टाइम 3 PM। बेखौ गोजौआवनो लिरनाय दङ। दा बेवहाय जेबो एनअसि बेबायदि जेबो लिरनाय गैया। दा गाहायाव मा लिरनाय दङ, Today on this day of 19 March 2006 an organizational meeting in between Absu and Akrasu is held to discuss the issue relating to respective organization and adopt the following resolution। बेवहाय जोंहा मा लिरनाय जादों, मोननैबो आफादनि गेजेराव थानाय माखासे इस्युफोरखौ लानानै बे मिटिंनि गेजेरजों सावरायलायनाय जादों आरो बे मिटिंनि गेजेरजों सावरायलायनानै माखासे थांखिफोरखौ लानाय जादों। बे थांखिफोरखौ गाहायाव होनाय जादों, बेखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय। रिजल्युसन 1 आव दङ, दा एबसु एन्ड आक्रासु इज भेरि माच एनिमास टु रेसपेक्ट इच आदार्स इस्युज एन्ड रिजल्भ द वर्क टुगेदार इन सार्टेन कमन इस्यु इन डेज टु काम। बेवहाय जोंहा लिरनाय दङ, मोननैबो आफादनि गेजेराव नुजानाय माखासे कमन जेंनाफोरनि सायावहाय मान होलायनायनि गेजेरजों कमन इस्युफोरखौ लानानै जयै खामानि मावगोन, बेखौ नैबे रिजल्युसन नाम्बार 1 आवहाय लिरनाय जादों। बेनि उनाव रिजल्युसन नाम्बार 2 आव दङ, एबसु इन फेवर अफ द सल्युशन टु द क'च राजबंशी शेड्यूलिं इश्यू एसटी अंडर सेपारेट कैटेगरी विदाउट एफेक्टिंग द राइट एंड प्रिविलेजेस of the existing ST of Assam। बेवहाय रोखायै लिरनाय दङ, थाखानाय ST नि सायाव जेबो गोहोम खोख्लैयालासिनो कच राजबंशीनो ST होनायाव एबसुआ खामानि मावफागोन बा हेफाजाब होगोन, बेखौ रिजल्युसन नाम्बार 2 आवहाय लिरनाय दङ। दा नोंथांमोना बेखौनो नुनो मोनदों एबसुनि नैबे राइटिं पेडआवहाय। बेवहाय जेबो एनअसि नि खोथा रायखांनाय गैया। दा जोङो बिपिएफनिखौबो नायनोसैलाय, बेवहाय मा लिरदों, नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। दा जोंहा गोजौआव दङ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल सेक्रेटारियेट बड'फा नोगोर क'क्राझार, बेखौ गोजौआव लिरनाय दं। गाहायाव दङ लेफ्ट साइडआव मोनसे दं, ओरै राइट साइडआव डेट दङ। डेटआ मा दङ, 8 जुलाइ 2016। फ्रम बबेनिफ्राय हरदों, श्री केरल नार्जारि सेक्रेटारि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल, बेखौ बिटिसि निफ्राय हरनाय जादों। सोरनो हरदों, नाम्बार 1 आव सोरनो हरदों, दा डिरेक्टर मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स गभर्नमेन्ट अफ इन्डिया। नाम्बार 2 आव दङ दा सेक्रेटारि मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स, गाहाय गाहायनोनो हरखानाय जादों। बेनि उनाव गाहायाव मा लिरदों, साबजेक्टआव दं रिगार्डिं ग्रान्टिं अफ एसटी स्टेटास टु द आदिबासी एन्ड द कच राजबंशी कमिउनिटिज अफ आसाम। मा लिरनाय दङ, आदिबासी आरो कच राजबंशीनो एसटी मर्यादा एबा मान होनांगौ होननानै बेवहाय साबजेक्टआव लिरनाय दङ। गाहायाव मा लिरनाय दङ, with reference to the subject cited above, I am directed to request you to kindly refer to our letter number। बेवहाय लेटार नाम्बार दङ, नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। Date 27 November 2016। In this regard, the Bodoland Territorial Council has reiterated
It stand on granting of ST status to the Adivasi and the Coast Rajbangshi communities of Assam. बेवहाय बेखौनो लिरदों आदिबासि आरो कच राजबंशी कमिउनिटिनो एसटि होनांगौनि थाखाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनिफ्राय सापर्ट दं होननानै बेवहायनो लिरनाय दं आरो आं नोंथांमोननो बेखौ थुलमुलै खोन्थानानै होबाय। Therefore, you are requested to kindly expedite the process of granting of ST status to the Adivasi and the Coast Rajbangshi communities of Assam expeditiously. दा बेवहाय बेखौनो लिरदों आदिबासि आरो कच राजबंशीनो एसटि नि मोनथायखौ बा एसटि नि मानखौ होनांगौ होननानै बेवहायनो रिक्वेस्ट बा खावलायनायखौ नुनो मोनदों आरो दा नोंथांमोना डिफारेन्सखौ नुनो हाखाबाय जानांगौ अल बड' स्टुडेन्ट इउनियननि राइटिं पेडआव मा लिरनाय दङ आरो बिपिएफ नि नैबे एनअसि आव मा लिरनाय दङ। अल बड' स्टुडेन्ट इउनियननि राइटिं पेडआव लिरनाया बे मोनसे मिटिं एबसु आरो आक्रासुनि गेजेराव जानाय मोनसे मिटिंनि गेजेरजों लानाय रिजलिउसनसो दा जोंहा बिपिएफ निखौ नुनो मोनबाय बिथांमोना आदिबासि आरो कच राजबंशीनो एसटि होनांगौनि थाखाय नैबे एनअसिखौ मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स आरो मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्सनो हरनाय जादों। दा नोंथांमोना बेनि सायाव मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय बाय बाय।